आसाम आयेन आफादाव 77थि उदांस्रि सान फालिगोन। आसाम आयेन आफादाव जोबोद गाजा गोमजायै फालिनायनि थाखाय थियारि खालामगासिनो। मानगोनां बुंथिगिरि बिस्वजित दैमारि बिथाङा माहारियारि फिरफिलाखौ बिरहोगोन। बे उदांस्रि सान फालिनाय हाबाफारियाव गुबुन गुबुन फरायसालिमानि फरायसा, एनसिसि हानजा आरो हारिमुआरि हानजाफोराबो बायदिसिना मोसानाय, मेथाइ खननाय दिन्थिफुंगोन। लोगोसेयैनो बर'फोरनि समायना रमायना मोसानाय दिन्थिफुंनायनिबो बाथ्रा। गोजोनथाव बाथ्राया जाबाय आसाम आयेन आफादनिफ्राय असमिया, इंराजि रावजों लोगोसे बर' रावजोंबो लिरनाय हांख्रायलाइजों उदांस्रि साननि हाबाफारियाव बाहागो लानो थाखाय हांख्रायनाय जादों। बर' रावखौ आबुङै बाहायफुंनायाव राहा लानायनि थाखाय आसाम आयेन आफादनि मानगोनां बुंथिगिरि बिस्वजित दैमारि बिथांखौ साबायखर होनांगोन।